खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव आरो फिन खनसेबाव दिनैनि भिडिअ जाहैबाय हाबानि एबा हाबा गाबोन जानो गोनां दङ गोथार जुलि बेहाय जों दंफैयो जों दा मालिबिथा ना मामि मालिबिथायाव ने मामानि हाबा जानो फैदों दा ओरैनावसाय रि ने मामानि हाबायाव माबायदि साजायदों बेखौ जों सिङाव देखायलांगासिनो दङ जोंनि गुमैनि जिमनि आरो हिन्जाव गोदान रश्मिता माय क्लास फ्रेन्ड बेस्ट फ्रेन्ड दा बेखौनो माबायदि साजायदों सिङाव देखायनो बिदिब्ला नायदो बिदिब्ला माबायदि साजायदों नै बाहाय एसे आद्रा दंबावो दा साजायबावगोन बेबायदिनो मोजां खालामनाय जादों नैबे गेटआ औवानि आरो नै बाहाय जाहैबाय हौवा गोदान हिन्जाव गोदाननि नैबाव बेनार होदों वेलकाम टु आवार वेडिं गासैखौबो बरायदों बाहाय निजोम आरो रश्मिता हौवा गोदान हिन्जाव गोदाननि नामा गाबोनहाय 17 तारिख 1 मास 2023 बिदिब्ला जों सिङाव देखायलांनि हाबलांसै मामिना सिङाव समायना रमायना साजायबायनाय ना माबायदि मोनदों मामि नों मोजां मोनदों मामानि हाबायाव दा गाबोन जानो गोनां गोबां माथो थफिखौ खुखो गारनाङा दे मावगासिनो दं नै बेबायदिनो नैबाव एसे देखायनि ने नैबाव एसे देखायनोसै नै बाहाय जिरायगोन आलासिफ्रा नै मामि ने बाहाय खोमसि जाबाय थफि खुबाय नै बे जाहैबाय डाइनिं हटेल ओंखाम जाग्रा बाहाय मोननै साइड खालामनाय जादों ओरै खावसे आरो ओरै खावसे